जतन हामबाय तै जतन खुलुमखा आंनि तैमुक चेनेलनि भिडिअ नाय तंनाय आंनि ताकुकटाय बुक संनो ताकुकटाय बुक सं तिनि आंनि हाय आंनि तैमुक चेनेलनि बिसिं तै मांगप्लि फुनुगनाय तिनि सिनि जमाते हदारक चौबार सुंमानि मांगप्लि न तिनि सालो सिनि चौबार सुंजावो सिनि बाबा गरिया बेया गोनां तै सिनि बाबा गरिया बेया करिनि खेरफांनाव चौबार सुंजावो ताकुकटाय बुक सं सिनि बाबा गरिया बेया गोनांखा कामिकेताल पित्रामयाल उदयपुर तै सिनि बाबा गरिया बेया करै तंगो सुक्सिमा कामि तैमा कथार अमरपुर सिनि बागा तंगो ताकुकटाय बुक सं जों किसिसा सिना लायग्रा सिनि अरनि बाबा गरिया बेया गोनांनि खेरफांखा मतिचन्द्र जमातिया तै अरनि असायिंखा ब्रह्म गोनां रमणी साधन जमातिया तै सिनि बाबा गरिया बेया करैनि असायिंखा खेरफांखा ब्रह्म गोनां गया पद जमातिया तै अरनि असायिंखा चरण प्रसाद जमातिया ताकुकटाय बुक सं तिनि सालंग सिनि जमातिया हदार कालिनि दिगेनो चौबार सुङो तमाने चौबार मासं किसिसा ताकुकटाय बुक सं सिना लायग्रा ओंखे सेनानि बुइसुनि सिमि सेना जरा चौबा सुंमानि चौक बायसि तेरै तै पूजा माखाबि ताकुकटाय बुक सं ओंखे ताकुकटाय बुक सर तिनि अर जमातिया हदाबाय चंजा कर्मचारी रक खेरफां असाय बगला राजा बान्दारी और मतानि कर्मचारी जतन फाइसक पाइजाक तै बिसिनि आथ्रता मयालनि मयालनि पासाय तै लुकु लुकुनि चौधरी फाइसक पाइजाक तै बर मयालनि फाइयै सिनि बाबा गरियानि बसारक तै मताय न खुनुनाय हि और सावनि बागै साकसाकनि हामारि तै दन्द दसाकरै इंगानि बागै तै सिनि त्रिपुरा हास्तेन नाथक तंकसाके तंरवानि बागै और फाइसक पाइजा ताकुकटाय बुक सं और तिनि सिमि के संक कांसा खरां सेना जरा तैनो जयाबैनो सुजागै तंनाय ताकुकटाय बुक सं और नंदर आनि अंकल नुबाय खाना ताकुकटाय बुक सं तिनि सालो चौबार सुमानि सालोबो बेलायनो सिनि बाबा गरियानि बसार फाइसक पाइजा और मांगप्लिनो आं जुदा जुदा गरिबै फुनुनाय सिनि चौबार तमानि मासो बतरनो सिनि जमाते हदा अकरा रंनि खोक्तै बखाना लायनाय ते सिनि जमाते हदानि तांफारनि खोक्तैबो ताकुकटाय बुक सं जों खोना लायनाय इनखो अर जतन अर फाइसक पाइजा ताकुकटाय बुक सं ओंखे अरनि भिडिअ निरक नाय तंदे ते अरनि आं मांगप्लि जुदा जुदा निरना गुरै फुनुनाय निर आनि तैमुक चेनेल बाय करङै तंदे ते निर नाय तंमनि बागै निरना ते बिसा जतन हामबाय ते बैसा निरना जतन खुलुमखा जय बाबा गरिया कथार बैसोनि फाइमानि सालो कथार बैसोनि फाइमानि सालो कथार बैसोनि फाइमानि सालो बाबानि ओसाल फाइमा जरा बाबानि ओसाल फाइमा जरा बिसिवाइछा खासाल साफा ताखौ बखबाय मालाय रोनाय नोंसि बिसिवाइछा खासाल साफा ताखौ बखबाय मालाय रोनाय नोंसि गोथार बैसोनि फाइ
सालो गोथार बैसोनि भाइ माने सालो बाबानि उसाल भाइमा जरा बाबानि उसाल भाइमा जरा बाबा बैसी पैलानी बाबाय बाबा बेसी पैलानी जरा नमचां रवै नंले जरा नमचां रवै नंले गोथार बैसोनि भाइ माने सालो गोथार बैसोनि भाइ माने सालो बाबानि उसाल भाइमा जरा बाबानि उसाल भाइमा जरा बाबानि उसाल भाइमा जरा
Bye bye di bayaro, siniriti, omoroy tatambay jadi, omoroy tatambay jadi. Kata metai lapera roja kecele mutai atai tui ma tui sa tui sa kecule akata bikata metai lapera ronai sengule siniriti omoroy tatambay jadi, omoroy tatambay jadi. Siniriti, omoroy tatambay jadi, omoroy tatambay jadi. Senao mai ka goria mutai tui jag jungle nini bade ke no samaya ubagara baba guriya uisho senao mai ka goria mutai tui jag jungle nini bade ke no samaya siniriti, omoroy tatambay jadi, omoroy tatambay jadi. Bye bye di bayaro, siniriti, omoroy tatambay jadi, omoroy tatambay jadi, omoroy tatambay jadi, omoroy tatambay
jadi Omoroi datang hai jadi Omoroi datang hai jadi
নাটক বন্ধ না হবে বলতে স্যার masuk kakak anak Andi. Mario teh dekat lagi aku mau.
बै भिरक फाइसिदि अरगनि थानि जोंन भिरक तबदि मोतायनि थानि बै भिरक फाइसिदि अरगनि थानि जोंन भिरक तबदि मोतायनि थानि बै भिरक फाइसिदि थार तुई हर नबा शालता तिनी रचा मंग रचा खेनी रो तुबी ना दीदी कथार तुई हर नबा शालता तिनी रचा मंग रचा घेनी रो गुबै ना दीदी Hai thằng là tay. Hai thằng mai phải ra cái này dân mình tay được không? 오늘 거북하네. 알았네. 오면 돼. 사디. 내 바라서
그리고 한 말아서 부산에 형 그래. 거기 왔다 파대 거요. 야, 내가 리야. 내가 그러면 안 돼. 내 사이즈 되면 왜 해도. 빨리 한달 냈나? Orang dari TK cara berdi. Anak ya, mau tak lagi. Anak ya, orang sebatu. Kita cara benar sudah. Sudah, ya kita boleh jangan itu. Lah, dong lagi deh. Pabar tu. Semua orang tak.